खानसै र' बे आब'जों आंजों फैदों लोगोसे कतबा गेसे नाखि मालिक कतबा गेसे नैलाय लोगोफोर फार्निचार नायनो फैदों माखौ लागोन माखौ मागोन कनफिउस जाजोब्बाय ओइ आब' नै दहायनि डिजाइना इनै मोजां सुनदों इनै नै इयो दहाय बानायबाय थानाया ओमफ्राय नाथाय बैना प्लेन बेहा बक्स दङ नै सफायाबो बिराद दामलै दाख्लैनो सोंखांफैखाबाय जोङो गाबज्रिहरखो इमाननो थांबायसो खोमा न'आव जोंखौ लेंहरनायखाय नै बबेखौ लानो जाजोब्बाय এইটো পিছ পালেটো কিমান এইটো बाबरे 65 नि खमावनो गैया जों बायदि दुखियालाय अबाव बिदि लानो हानो डिजाइनखौ मोजां नुसोदों ना এইটো ভাল লাগছে ডিজাইনটো এইটো কি হয় टेनसन मोनजोब्बाय आं लोगोफोर मा खालामगोन मा मागोन मा बानायहोगोन मोखाङाबो गोसोमसो ओंखारजोबलाय लांबाय भिडिअ खालामनांगौ ओमफ्राय इयो थांनो नागिरदों नामा बेखौ पसन्द जादोंमोन माबायदिबा हा दाम 60 होनदोंल' बेखौ आरो बिनि सायाव मिक्स थाबावगोन गैला नै नायै आन्दायजोब्बाय जि दामखा राजा रानिनिसो माबायानो इमान इफोरो सिगांनो बानायनाय खोमा न'आव लांफैयाखै ओरैनो दोननाय स्कुलनिफ्राय हाखु दाखु ओंखारनानै फैबाय दुगैलाबायनानै सिङाव जि दङ मैला गुफुंजोब्बाय नायलाय फालेङा जि डिजाइन बानायखादों आयौ जि सफा दं मैला नांजोबनाय न'आव बानायनानै दोनदोंनो गोराबो मोनो गुरैबो मोनो नै बेफोरो माबानि काटनि खोमसि नुलाय लांला ओइनि फालेङा ओरैसो डिजाइन दंसोयो मोजां नुदोंलां सफासो माथो नै प्लास्टिक खोबनानै दोननाय सफा नै इयो फार्निचार नायनानै न'आव मोनफैबाय आरो मोनालायबाय ओमफ्राय फिक्स जायासै लोगोफोर गाबोन समफोर थांफिननोसै माबायदिखौ लागोन ओमफ्राय माने खोन्थाबोआसै आरो गाबोन समफोर थांफिननानै फिक्स खालामनोसै इमान दाम हेल' लोगोफोर आङो नोंथांमोननियाव निमाहा बियो बिराद गोबाव जाबाय आङो नोंसिनि सिगाङाव ब्लग लाबोयैया बिराद बिजिबो जाबाय थादों आङो दामानि खामानिया ओरैबारै थांबाय थानानै ओमफ्राय ब्लग खालामनो लाबोनो समखौनो मोनाखै आरो ओमफ्राय बिराद गोबावजों होनाय जादों गाज्रि दामोन नोंथांमोना अब्लाबो नायलांबानो जाबाय आंनि ब्लगखौहाय ओमफ्राय आङो नोंथांमोन उनाव शेयार खालामगोन मोनसे बाथ्राखौ आं दायो खोन्थाथ'वाखै आरो सोरनि थाखाय फार्निचार नायदों मानो नायदों बेखौहाय आरो उनावहाय नोंथांमोननो आङो सारप्राइज होनोसै ओमफ्राय सोरबा मिन्थिखाबाय जानांगौ जोंहानि न'खराव सोर हाबा जागोन ओमफ्राय गोजाननिफ्रा सोरबा मिन्थियाखैबो जानांगौ आरो उनाव मिन्थिलांगोन ब्लगखौ नायबाय थाबानो जाबाय आङो हगारगोन आरो उनावहाय ओमफ्राय दामानि आङो एसे लेट जाबाय थादों ब्लग लाबोनाया बिजिनि थाखायनो अब्लाबो जेबो साननाङा ओमफ्राय गोसोआबो एसे डाउन जादों आंना माने ब्लग हगारनायालाय हगारो मालाबा नाथाय बांसिनानो साबस्क्राइब खालामा नायनानैल' दोनो जागोन ना जाया बालायलांबाय गोसोआ डाउन जाबाय बेबो मालाबा सानो आरो चेनेल खुलिबाय नालाय ब्लगखौथ' हगारखानांसिगोन होननानै ओरैनो हगारनायबो जायो ओमफ्राय
हगारलांबाय थानोसै लासै लासै नोंथांमोना जुदि सापर्ट खालामोबा अनोबा ओमफ्राय लोगोफोर फार्निचार नायनायाबो जाथ'वासै आरो गाबोन समफोर फिक्स खालामहैनोसै बिराद दाम ओमफ्राय मा मा नांगौ बेखौहाय गाबोन समफोर लिस्ट खालामनानै लांनानै माबाहैसै ओमफ्राय जों जास्ट ओरैनो दहाय आब'जों आंजों नायहैनायदोंमोन आरो जोङो बबेयाव माबायदि बेसेबांसो दाम होननानै ओमफ्राय बिराद दाम नों डिजाइन लानानै आरो एसे मोजां डिजाइन खालामबाथाय बिराद दाम 60 50 फाले मोनसेफ्रावनो ओमफ्राय सफाफ्राबो 20 25 डाइनिंफ्राबो 25 30 इदिनो मेरला दङ ओमफ्राय दा माखौ खालामो सेल खालामनानै बानायनोसै आरो गोजानाव दिखियाजुलियाव थांबालाय खमाव मोनगौमोन खोमा ओमफ्राय इसेबां थांनो समानो गैला बिदि आरो अब्ला लोगोफोर आं दिनैनि ब्लगखौ बेखिनियाव दोनसै ओरैनो फिसा ब्लग लाबोबाय आङो नोंथांमोननि सिगाङाव गाज्रि मोनाङा दे जेबो आङो ब्लग होबाय थानो मोनाबाबो मालाबा होबा नायबानो जाबाय